जै बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे बिद्राङा फैबाय आं बेनो जाहैबाय मा UPPLआ मोन 9थाल' मासियाव देरहागोन आरो BPFआ जाहैबाय मा 15था मासियाव देरहागोन आरो BJP जाहैबाय मा 11था मासियाव देरहागोन। बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे डिसकासन खालामनो होननानै फैदों। बे बाथ्रा आं बुङाखै, बे बाथ्राखौ सोरबा सासे बाथ्रा बुंदों। बिथाङा बेखौ माखासे केलकुलेट खालामनानै बाथ्राफोरखौ बुंदों। दा बे आयदानि सायावहाय जोंहा मिथिनांगौ गोबां दङ। मानोना बिथांमोना होनदों कि एबारनियावहाय BPFआ मासिया बारायगोन, BJPनाबो बारायगोन, न' दाउट BJPआ बारायगोन, खिन्थु UPPLआ खमायलांगोनसो। बे बाथ्राखौ दिनै सासे माबाया इउथ्सआ बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। नोंथांमोना नुखाबाय दाखालिबो जे पृथ्वीराज देबनेसआ बे बाथ्राखौ बुंदों। दा मानि थाखाय बुंदों, बबे एंगेलजों नायनानै बुंदों, मानि थाखाय, आं बिनि सायाव एसे नोंथांमोननि गेजेराव बुजिनाय बायदि बुंफोरनानै होनो होननानै फैदों आरोखि। दा नंगौ, जोंनि मानसिफ्रा पलिटिक्सआव जों मानि थाखाय फैयो, बे आयदाखौ जोंनि गोबां मानसिफ्रानो मिथिगौ, नाथाय गावनि गोसोखौ लाखोमायो, बुंफ्रुनानै लानो हाया बा बुंफ्रुनानै होआ। बुंफैयोबा आंखौ बांद्राय लबिया सानगोन नामा, आंखौ बांद्राय माने हास्थायसुला सानगोन नामा, बेफोरबायदि गोबां बाथ्रा थायो। दा गोसोआव बे दावराव दोननानै पलिटिकेलाव ओंखारो। बा सोरबाया बुङो, नाथाय बुंब्लाबो बिथाङा एक्सेप्ट खालामजाया, लाजाया, गोबां बाथ्रा। दा एक्सुवेलि जोंहा मिथिनांगौ बाथ्रा दं। बेखौ बयनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। उग्रपन्थि दाखालि जे 40 इन्स लाइभआवहाय मोनसे डिबेट जादोंमोन। पृथ्वीराज देबनेस, ओमफ्राय फेरेंगा बसुमतारी सार, ओमफ्राय दुर्गादास बर' सार, बिसोर साथामनि गेजेराव डिबेट जादों। दा बे बाथ्रायावहाय पृथ्वीराज नारायण देबनेसआ गोबां बाथ्रासिम बांसिन बुंदों आरो बर'फोरखौ लाजि फोनांदों। बेवहाय सोरबा फेरेंगायाल' लाजिनांगौ बे नङा, दुर्गादास बर'आबो लाजिनांगौमोन। मानो लाजिनांगौमोन होनना बुङोब्ला बिनि गोसोआव नांनांगौमोन। मानो नांनांगौमोन? बर'फोरखौ उग्रपन्थि होननानै बुंदों। जाय बिथांमोनहा, जाय बिर जोहोलावफ्रा BLCआनो जा NEPआनो जा, आखाइयाव हाथियार हमनानै जों मानि थाखाय नांदोंमोन? जों मानि थाखाय नांदोंमोन? जों उदांस्रिनि थाखाय जों नांदोंमोन। जोंनो सेपारेट स्टेट नांगौ होननानै जों आन्दलन खालामदोंमोन। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जों आखाइयाव हाथियार हमनानै जों सरखारनि हेंथायै जों मावनो गोनां जानानै फैदोंमोन। जाय समाव एसामिसफ्रा जोंखौ गादबनाय, सोबख'नाय, नासयनाय, बेफोरबायदिनि थाखायनो जों माने आलादा मोनसे रायजोनि थाखाय डिमान्ड खालामदोंमोन। आरो बेवहाय जोंखौ बर'फोरखौ उग्रपन्थि होननाय सोदोबखौ बिथाङा मारै बुंनो हाखो? आरो बिनि सायाव रनजित बसुमतारील' रिप्लाइ होनांगौ होननानै आं सानाखैमोन। दुर्गादास बर'आबो बे आयदानि सायाव रिप्लाइ होनांगौमोन। जे नङा, नों बेबायदि बुंनो हाया, बर'आ जों उग्रपन्थि नङा। बे बाथ्राखौ बियो बुंहरनांगौमोन। बाय बिथांमोना पलिटिकेल एंगेलजों थांबाय नालाय, बेनो बे बाथ्राखौ बुंलायाखिसै आरोखि। थ' जेखियानो जाथों मानो, जोङो बर'फोरनाव उग्रपन्थि होननाय लोगो लोगो बयनावबो नाङो, बयनावबो नांनांगोन। जाथि हिसाबै जों नांनांगोन। जों उग्रपन्थि नङा, आरो जों उग्रपन्थि जानो थाखाय जों आखाइयाव हाथियार हमाखै। दा बाथ्राया जाहैबाय मा, बेखौ जों बुजिनांगोन रायजो नोंथांमोन। ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय मा, जोंहा दा भटआव देरहानायनि बाथ्रा फैदों। दिनै पृथ्वीराज नारायणआ बुंदों UPPLआ खमायगोन, BPFआ बारायगोन आरो BJPआबो बारायगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा, BPFआ मानो बारायनो नागिरदों? मानो बारायगोन? न' डाउट BPFआव खुनु रावबो कन्टेस्ट ओंखारनाय नंला, नङा होमबा? BPFआव खुनु कन्टेस्ट ओंखारनाय नंला, आरो BPFआ जे दङ बे थिगैनो दङ। बिथांमोननि माने सापर्टारफ्रा, बिथांमोननि मददगिरिफ्रा जे दं थिगैनो दङ। न' डाउट साफा सानै ओरै बुगादों, खिन्थु रायजो राजाफ्रा बुगानाय नुवाखै। गथिखे बिथांमोनहा देरहानाया एबार बारा जागोन। आरो बिथांमोना स्पेसियेलि होननानै बुङोबा जोङो BPFआ गुबुन जाथि माहारिनि भटखौ बांसिन मोनो, माइन'रिटिफोरनि भटखौ बांसिन मोनो, जायखौ जों मुस्लिम होननानै बुङो, बिथांमोननि भटखौ बांसिन मोनो। माने बिभिन्न' जाथि जन'गस्थिफ्रा BPFजों बांसिन दङ। जाय दैदेनगिरिया बेफोर गुबुननि हारि माहारिफोरजों मोजां क्ल'ज रिलेसन लाखिनो हागोन, बे दैदेनगिरिया देरहागोन। बर'नि भटखौ बांसिन मोनगोन होननानै बुङोबा UPPLआ मोनगोन, खिन्थु गुबुन जाथि माहारिनि भटखौ UPPLआ खम मोनगोन। बेनि जाउनावनो UPPLआ 9थाल' मोनगोन होननाय बाथ्राया बिदि फैदों। आरो मेइन गिदिर मोनसे सिङाव जाहोन दंबावो, जे मानि थाखाय जोङो माने जोंथ' नङा, माने UPPLआ मानि थाखाय, आरो जों BPFआ बा जों BJP जानानै जों मानो खम मोनगोन? मानि थाखाय जों BPFआ खम मोनगोन? मानि थाखाय जों BJPआ मानि थाखाय खम मोनगोन? माने बोरै जादों होनबा बाथ्राया? दा नोंथांमोना नायबानो जाबाय। जाय पार्टियाव BPFआव दिनै कन्टेस्ट गैला, निर्दलीय ओंखारग्रा गैला, आं टिकेट लुगैदोंमोन, बिदोंमोन, दाबिदारनि उनावहाय आंनो बिदि नांगौ होननानै डिमान्ड खालामफिनला गैला बिसोरनाव, जोब्बाय। मारै फोसावबाय, फ्राय 22ता फोसावबाय दा। नाथाय UPPLआवथ' दिनै जों खोनाबाय थादों, मोनसे समस्यायावनो 3 गाहाम, 4 गाहाम टिकेट दाबिदारफोर दङ।
बे साब्रै गाहाम टिकेट दाबिदारनि गेजेराव जुदि सोरबा सासेया मोननानै बै साथामा मोनाबा बा सानै सोरबा मोनाबा सानैखौथ' बुजायनानै दोननो हागौ सासेथ' बुजायनानै दोननो हानाय नङाना आरो सोरबायदि मानसिया टिकेटखौ दाबिगोन जायजों फिल्ड दं जायजों मानसि दं जायजों बेकग्राउन्डआव मानसि दं बिथांमोन बायदिसो टिकेट बिगोन स' बेवहाय जुदि बायसान्स जुदि होआखिसै बे बिग्राफोरनो गुबुननो होबाय बिथाङा निर्दलीय गसंगोन निर्दलीय गसंनाय लोगो लोगो जाय समस्तियाव जाय पार्टिनिफ्राय निर्दलीय ओंखारबाय बिनि मेन केन्डिडेट जेनखाबाय मानो भटखौ बे बोखावना लांबाय 1000-1200 भट बोखावनायाथ' गोरलै बाथ्रा नङा जेनबाय बे मावनो भटखौ बोखावनाय लोगो बेखौ जुदि थाखायै फैसायै माजोंबा गारसोमनानै जुदि बेखौ बायनानै दोननो हायाबा नों थादो होननानै बेयो जुदि उख्राथारोबा नङा आं गेलेगोन निर्दलीयबाबो आंनो फैसा नाङा होननानै जुदि थायोब्ला जेनबाय बे जाय पार्टियाव माबा जायनिफ्राय UPPLआ सानै साथाम टिकेट ओंखारनाय सासेनोल' होबाय आरो माखासेफ्रा निर्दलीय गाखोयोबा UPPLआ बाव जेनबाय आरोखि माने अट'मेटिकलि नुहुरखायो नोंथांमोनाबो टिकेटखौ बे टिकेट मोननै खाथियाव बे भट टिकेट गेलेबाय नालाय माने केन्डिडेट होबाय नालाय बिनि सापर्टारफ्राथ' बेनो भट होखागोन ना सोरनोथो होखागोन ना बेयावबो बेकग्राउन्ड मानसि दं नालाय दा बेवहायनो भटखौ बोखावना लानाय जायो आरोखि गोरलैखा सिम्पोल नुहुरखायो दा गतिके प्रिथिराज आरो बे बेसनाय बाथ्राया बेसेबां जेनुइन सैथो नंगौ नङा माबोरै जामारगोन बेखौ उननि समाव जोंनो फोरमायसिगोन आरो जेब्लानाखि केन्डिडेटनि मुं फोसावो माबे माबे समस्थियाव सोर बबे पार्टिनिफ्राय निर्दलीय हिसाबै ओंखारगोन टिकेट मोनैनि दिक्कारजों अब्ला बेवहाय बिथांमोनखौ जों मिथिनो मोनगोन आरोखि नायदो नोंथांमोना नेनानै थाबाय थारैनो प्रिथिराज आरो बे बेसनाय बाथ्राया जेनुइन जामारो ना जामारा बेखौ थेंक इउ